रंजालि बैसागु फोरबो 1 नं रुनिकाटा बैसागु फोथार बेहाय दिनै 14 एप्रिल 2022 निफ्राय दिनै जागायदों। बे जागायनायनि हाबाफारियाव गिबियाव जोंनि मेन गेटखौ बेखेवबाय आरो बिनि उनाव गेम स्पर्ट्सनि थाखाय जोङो भलिबलनि आरो माखासे खेलानि थाखाय बेखेवनाय जाबाय आरो बे खेलाया दासिमबो सोलिगासिनो दङ। जोंहा दहाय गथ'फोरनि बिस्कुट गेलेनाय, हांसो हमनाय आरो बिदिनो थालिराव गाखोनाय बायदि बायदि खेलाया माने गेलेखांबाय आरो गेलेगासिनो दङ आरो दसे उनाव जों थुनलाइयारि आयदाबो खालामगोन। बेखिनि हाबाफारिखौ लानानै दिनै साननैनि हाबाफारियाव बे गिबि हाबाफारिखौ जों बैसागु फोरबो हिसाबै लाजेननाय जादों हाबाफारियाव। नैबे बैसागु फोरबोजों जोङो माखासे कालचार रंजानाय बाजानाय जायखौ होनो बेजों जोङो इन्डिजिनास जि सोलिबोनाय बर' माहारिनि बोथोरजों खाबजानाय बैसागु फोरबो बेखौ जोङो परम्परा गोदोनिफ्राय सोलिबोनानै दिनैसिमबो जों बे हाबाफारिखौ फालिबोदों। बे फालिबोनायनि गेजेरजों जोंनि हारिमुखौ लाखिनाय आरो जों हारि धोरोम बासियालासेनो बयजोंबो गोरोबलायनानै थानाय आरो अनलायनाय बे फोरबोनि गेजेरजों जों फैनायखौ गोजोननाय मोननानै जों बे हाबाफारिखौ लादेरनाय जादों। बैसागु फोरबोनि नामै नंगौ जोंहा गावबुरा बिथां सुभाष बसुमतारी आरो गामिनि नेहाथारि बिथांमोननि जगाजग खालामनायाव जोङो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जोङो बैसागु फोरबोनि मुङै 1.5 लाख थाखा मोनदों आरो बेखौ दिनैसिम 1 लाख थाखा मोननाय जाबाय जों मिथिबाय। बे दानि जि सरकार बे सरकारा जोंनो बैसागु फोरबोनि थाखाय जि अनसुंथाइ होदों बे जथेस्थ' नङाब्लाबो जों मोननायखौ जों गोजोननाय फोरमायबाय। जाहाथे बेखिनि थाखाया जोंनो थोआब्लाबो जोंनि रायजो कमिटिनिफ्राय जों गोबां लाख थाखा बाहायो। बे हरनायनि थाखाय जों धन्यबाद थाबाय आरोखि। रंजालि बैसागुनि गेजेरजों मानसिफोरनो मा मेसेज हरनो सानो? जोङो नैबे रंजालि फोरबोनि गेजेरजों जोङो बेखौनो हास्थायो माने बेयो जोंनि मोनसे हारिमु रंजाथाइ फोरबो जाय फोरबोआनाखि खायसे आबादारिबो फोरबोबो होनो आरो खायसे बहाय माने ट्रेडिशनेल जि फोरबोआनाखि आसामनि बयबो हारि माहारि गासिबो धोरोमनि मानसिया बे फोरबोआव बाहागो लानो हायो आरो बेजोंनो बे फोरबोजों रंजानाय मोसानाय बायदि बायदि खेला धुलानि गेजेरजों बे ओनसोलनि एबा जेरावनाखि गुबुन गुबुन जायगायाव बर' हक हारसा हक बिसोरो जाहाथे बे फोरबोनि दारै अनलायनाय खौसेथि गोजोननाय बेखौ जों मेसेज हरनाय बायदि साननानै लायो। दिनै संक्रान्तिमोन बैसागुनि बिनि सायाव माबा बुंगोन? औ बैसागुआ ओरैनो मोननै रोखोमनि थायो होननानै जों गोदोनिफ्राय फालिबोदों। मोनसेया संक्रान्ति। संक्रान्तिया जाहैबाय सैत्र दाननि जोबनाय खालार। बे खालाराव परम्परा हिसाबै मोसौनि बैसागु होननानै बुङो। मानो होननानै बुङोब्ला जोंनि आबादारिफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो मोसौजों हालेवो आबाद मावो। बे हिसाबै मोसौखौ जोङो जोबोद जत्न खालामनानै माने दैसा दैफ्राव थुखैहैनानै बिदिनो मेथाइ खनो लाव जा फान्थाव जा बोसोरे माने एरबाय था बेबायदि बायदि रोखोमनि सल' खननानै दैसा दैमायाव थुखैहैनानै बे मोसौखौ माने गोदान दिरुंजों गलियाव खाफैयो आरो बे मोसौफोरखौ माने रंजानाय फोरबो होनानै मोसौखौ माने सिबिनाय बायदि मोनो। आरो उनाव गाबोन 1 थारिख बैसागुआव मानसिनि बैसागु होननानै जों फालिबोनाय नुदों। आरो मानसिनि बैसागुखौ जोङो दिनै
स्टार्टिं हिसाबाव जों नैबे माखासे खेला दुलाखौ लादों आरो लोगोसे दहाय फुंनि गेजेराव मोसौनि बैसागु बेखौ जों फालिखांबाय माने फुंबिलियावनो मोसौखौ थुखैबाय लोबबाय आरो दा बेलासियाव मोनाबिलियाव गलियाव मोजां दिरुंजों खानानै दोनगोन आरो गाबोन 1 थारिखनिफ्राय जोङो नैबे हाबाफारिजों बुंफबनाय कालचारेल प्रग्राम आरो गेवलां मेल बेखौ गाबोन खुंगोन आरो बिनि साननैनि उनाव जोङो दरफ्रोम जोंनि गामिनि दरफ्रोमबो माने न'खरफोराव हाबै हाबै माने रंजागोन जि एसे जानाय लोंनाय होयो बेखौनो जों ग्रहण खालामनानै गिदिरा उन्दैखौ उन्दैया माने अननाय होगोन आरो गाबोन जोंनि 1 नाम्बार प्रग्रामा जाहैबाय जों फिरफिला बिर होगोन फ्लेग हस्ट खालामगोन बे फ्लेग हस्ट खालामनायाव जोंहा गावबुरायानो खालामो आरो बिनि उनाव गोथै सि बावनाय हाबाफारि दङ बहायबो जों मानसि थिसनखादों आरो बे आर'जनि गेजेरजों जोङो बेखौ हाबाफारिखौ मावगोन फ्लेग हस्टखौ आरो बिनिफ्राय बहाय गामिनि रायजो राजा बयबो फैनानै माने उन्दैया गिदिरखौ गिदिरा उन्दैखौ अनलायनाय मान जासिलायगोन बे हाबाफारिखौ लादों आरो गाबोननि जे 10ता बहाय प्रग्रामाव दङ बेयाव गेवलां मेल खालामगोन बे गेवलां मेलाव आलासि जोंहा लेंहरखानाय दङ मानगोनां बर' थुनलाइ आफादनि प्राइमारिनि आफादगिरि बिथांमोनखौ लेंहरदों आरो गोबां आलासि मानगोनां दङ दा बेफोरखौनो दिनैनि जि खेला दुला होनाय बिनि प्राइजखौ गाबोननि गेजेराव जों राननानै होनो थिरांथा लादों आरो आगुनि समाव जोङो दिनैनि नैबे समाव माने मोसौ थुखैनायखौ जों बिराद नुयोमोन खिन्थु दा एसे खमनाय बायदि नुदों खारना मा जानो हागौ खारना जाहैबाय गोदोना माने मिथिंगाजों बुंफबनाय गोबां गुवार फोथार दंमोन दाथ' मानसिया जाब जाबाय आरो दोरोङारि नेम हिसाबै दोरोङारि दावगानाय हिसाबै बैगानिक हिसाबै जोंहा ट्रेक्टर मोसौनि बदलै ट्रेक्टर पावार टिलार आरो आबाद मावनायफ्राबो गोदान पद्धति जाबाय ओंखायनो बे मोसौ थुखैनाया माने एसे खम जालांदों थेवबाबो जोंहा न'फ्रोमावबो गाइखेर जानो थाखाय मोसौ गाय थायो हालुवाफोर थायो बेखौनो जों मावो आरोखि खिन्थु गोदोनि बायदि बांद्राय माने नंद्रायला आरोखि बे सिगांनि समाव माखासे आगु बैसागु जों फालिनाय नुवामोन देग्लाय आरो थांनाय बोसोरफ्राव बांसिनै आगु बैसागु फालिनायखौ जोङो नुनो मोन्दों बेखौ मा बुंनो गोसो माने बे आगु बैसागु खालामनाया माने समखौ लानानै खालामनायखौ नुदों खायसे उनावबो खालामो खायसे आगुबो खालामनायनि खारना बेनो माने प्रत्येक गामियावनो बैसाग दाननि 1 थारिखनिफ्राय आरो नैबे सैत्र दाननि जोबथानिफ्राय माने दरफ्रोमबो गामियाव बे फालियो हिसाबै माने नैबे समाव फालियोबा हयथ' अबेबा संगठनफ्रा दैदेनो बे संगठनफोराव बाहागो लानाया खम जायो ओंखायनो बैसागुनि आगु बैसागु प्रस्तुति माने बेवहाय गोबां बान्था होनाय गोबां हारिमु दिन्थिनाय बिदिनो आयदा माने मोसानाय दं जोंहा बागुरुम्बा मोसानाय बैसागु मोसानाय लावखार मोसानाय हाबा जानाय बेबायदि हारिमुखौ लानानै खाम सिफुं जथा बेखौ लानानै आगोल बैसागु फालियो दा गोदोथ' फालियामोन खिन्थु दानि बि परिबेस कुवालिटि आरो कुवालिफाइड माने ओरैनो गोदो गामियाव ओरैनो बैसागु जायो खिन्थु जानाया ओरैबायदि कुवालिफाइड नङामोन माने रोंगौथि गोनां नङामोन खिन्थु दा कुवालिफाइड जानानै माने सिस्टेमा मोजां जालांबाय होननानै सानो आरोखि ओंखायनो बे आगु बैसागु खालामनायाबो मोजां जादों जाय बिथांमोना खालामदों बे एसे सांग्रांथिबो होदों आरो मोजां जादों होननानै आं सानो आरोखि